Hello friends, ang abangsa sementara yang rendah naik kesendengo angni channel I love abangsa. Oh my god, friends, gubun moनसे video नोंथांमोन बायखौ बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरबाय। दिनै गुबुन मोनसे video जाहैगोन जोंहा बार्थडेयावहाय दायो जोङो थांनो ओंखारदों। बेजोंहाय दङ जोंहा बिनानाव आरो जों सानैजों दायो थांनो ओंखारदों बार्थडेयावहाय। बार्थडेया जादों जोंहानि आनैनि फिसाजो एबा जोंहानि आब'नि फिसालानि माने बार्थडे दङ, फार्स्ट इयार बार्थडे। बेवहाय जोङो थांगासिनो गिबि खेब माने गिबि बोसोरनि बार्थडे बेवहाय थांगासिनो। बार्थडेयाव थांनाय सिगांनो जोङो बाजाराव हाबहैगोन। दिनै भेरगाव फुनिबार बाजार नालाय बेवहाय हाबहैगोन, हाबनानै जोङो बेसिम थांगोन। स' जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान होफैदों प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालाम दाबाव। स' लेट्स गो। दायो जोंहा बार्थडेयाव थांनो थाखाय लाखांबाय बाजाराव गस्ला जोंहा भागिनि थाखाय। ओमफ्राय दायो थांलायनोसै। जों दायो दङ भेरगाव बाजाराव आरो लाखांबाय दायो। बेजों दङ जोंहा बिनानाव, थांबायानोसै। स' नायबाय आरो नै ओरैबायदि मानसिनि भिर माने भेरगाव बाजार। नैबे जादों भेरगाव बाजार आरो ओरैबायदि मानसि। दायो जोंनि लानो गोनां जिनिसखौ जोङो लाखांबाय। जाय बार्थडे बयनि थाखाय जोंहा गस्ला लाबाय। ओमफ्राय दायो थांलायनोसै, मोनहैनानै नोंथांमोननो दिन्थिगोन बेवहाय। जोङो नै मोनफैबाय। नै टेक्लानिनो जोंहा बार्थडे। नै बेनि बार्थडे दङ। जोंहा दायो केक हागोन ना? दायो केक हागोन। दायो केक हागोन। नै बेनिनो नैबे टेक्लानिनो जोंहा बार्थडे दं। नै मा मा दुस्थ' मेव आया दङ जोंहा दायो। मा नाममोनलै बाबुनि? हारसित बाबुनि बार्थडे, हेपि बार्थडे। नै बेनि बार्थडे दङ दायो जोंहा। नोंथांमोननि दिन्थिहरगोन बेनो जादों न'आ मोनफैबाय। आरो नै बेजों दङ जोंहा बिनानाव, आब' मोनफैखाना दङ। आब'आ बेवहाय दङ, दा दिन्थिगोन र' आब'खौ ना। नोंनि आमाखौ दिन्थिगोन, बाबाखौ दिन्थिगोन ना। नैबे जादों जोंहानि आब'। नै फैना दंखायो मालाय, सिगाङावनो एडभान्स मोनफैखाना दं। नै आरो बे जादों जोंहा आमाइलाहानि आब'। बिसोरो नै टेक्लानि बिमानि नै बिनानावसो ने। मा नाम नोंनि नामा? मा आपटि? आपटि नोंनि नामा? मायाव सिगां दे र'। Dia nang aneh. Ya. Ayo ganti sih. Pegang tangan sih kan? Hah? Pegang tangan sih. Oh, rasikan. Jangan sih kan? Hah? Sabar. Sampai deh. Deh lagai. Ayo. Happy birthday to you. Happy birthday to you.
Ada mensedeng mau nih. Nih mensipau. Bukan. Apa? Arman sih mau. Ada kalian bener. Birthday boy nih. Birthday akang lah. Nih. Mak. Hah? Kau lagi sana deh. Hilang langsung ini. Nih. Dayo birthday jangan fैबाय birthday jangan माने offer जालायलांबाय बै सिगाङाव दङ जोंहा दादै जोंहा आफानि फंबायमोन आदैमोन दं सिगाङावहाय आरो आङो बाइक माने मोनाबोबाय नालाय ओमफ्राय जयै फैबाय आरो थांनायाव आगै थांदोंमोन बिनानाव थांदोंमोन बेखौ गारबोबाय जोंहा So friends, dayo मोनफैबाय आङो न'सिम आरो बिदिनो ओरैबायदि मेंबाय माने मेंनायबो मोनबाय माबाय भेरगाव आरो खैराबारि लामाया ओरैबायदि लामा oh my god ओरैबायदि माने हामा ओरैबायदि धुला जायो नै मोखां सिगां गासैबो सुजुनानै मावनानै दायो स्रां जानांसिगोन आरो मेंबायबो बिदिनो भिडिअखौ एसे शर्टलि बानायबाय ब्लग हिसाबै एसे शर्टलि बानायबाय गोलावथ' खालामासैनो माने गासैखौ डिटेल्सै दिन्थिनाय जायासै नालाय बिदिनो गोलाव जायासै स' जायफोर बिथांमोना मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो माने गोबाङानो माने जल' चिप्सनि माने भिडिअखौ माने नेगासिनो दङ आङो सानदों आरो गोबाङानो सोंहरगासिनो जल' चिप्सनि भिडिअखौ माला बानायगोन स' थाबैनो बानायगोन जल' चिप्सनि भिडिअखौ आङो माने मोजां टाइम दिहुननानै माने टाइमखौबो एसे मिलायनांगौ जायो नालाय टाइमखौ नायनानै एसे थाबैनो बानायनो सेस्था खालामगोन स' नेबाय थाबानो जाबाय नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन स' बाय लोगोफोर इयुननि ब्लगावनो लोगो मोनसिगोन स' बाय मेंबाय माबाय गोजाङाखै अबसे मेंबाय स' बाय